9 एप्रिल फुंबिलिनि रादाब। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। मैया गोदानै दाजानाय बनसु आफादनि दैदेननायाव ब्रैथि खलबनि सेपारेट स्टेट बिनाया जानानै थांबाय। क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट स्पर्ट एस'सिएशनाव गेलेग्रा फोथाराव बे जथुमनायखौ लानाय जादोंमोन। मिरुनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखरनि मन्थ्रि अमित शाहनो क'क्राझार जिल्लानि बेंगिरिनि थ्रुयै मेम'रेन्डाम गथायदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय आफादगिरि बनजित मन्डल बिथाङा बुंदों दि बर'आ बड'लेण्ड मोनाब्लाबो माब्लाबाबो सान्थियै थांनानै थानो हानाय नङा। बिनिखायनो बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बनसु आफादखौ दानाय जादों। मानोना सिगांनि आबसुआ बड'लेण्डखौ फाननानै गारबोबाय होननानै बिथांमोनहा बयखौबो खावलायदों आरो उननि समाव बर' रायजो राजानि अननाय मोनगोन आसा खालामनाय थादों बिथाङा। 10 मेनिफ्राय 10 जुननि गेजेरावनो गोदानै लाइमोनफोरनो 16,000 साकरि होनाय जागोन। मैया मेघालयानि मोनसे मेलाव लोगो लानानै खम समनि गेजेरावनो 1 लाख सुबुंफोरनो साकरि होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। आसाम पुलिस बिबाननि फोसावनाय आनन्द मिश्रानि जायगायाव एसपि बिबान होनाय जादों लीना दलेनो। सौदियानि एसपि महनलाल मीनाखौ जरहाटनि एसपि बानायफिननाय जाबाय। 1 नं एम्फिबियान कामान्डेन्ट सिअ जुबराजनो सराइदेवनि एसपि बिबान होनाय जाबाय। सुब्रज्यतिष बरुवानो शिबसागरनि एसपि होनाय जाबाय। सुशान्त बिश्व शर्मानो सनितपुरनि एसपि बिबान होनाय जाबाय। आरो मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय मनज स्वरगियारिया झारखन्डनि एसपि जानो हाबाय होननानै जों मिथिनो मोननाय जादों। काजिरङा माहारिया हाग्रामायाव सासे गान्दाजों गाग्लोबजानानै हाग्रा बेंगिरिया गोब्राबथार जखम जादों। बिनि मुंखौ जोङो रुपम सेथिया होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेखौ दा फाहामथाय होगासिनो दङ। आबसुआ बर' हारिखौ बुहुम बिखायाव सिनायथि होनो थाखाय दिल्लीनि दिल्ली हाटआवहाय साननैनि सिगां रंजालि बिहु खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय 10 एप्रिल आरो 11 एप्रिलाव। बेनिखायनो फेस्ला फैला बरगयारिया बेवहाय लैहोर लैहोर लोगो लानो थाखाय बयखौबो खावलायहरदों। आसाम रायजोआव फिन इनकाउन्टार। लखिमपुर जिल्लानि धलपुरावहाय मैया सानै मोसौ सुरांफोरखौहाय 6था गुलि गावनानै जखम खालामनाय जाबाय। बिसोरो पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारनो नागिरनायाव पुलिसफोरा गावनो गोनां जादों होननानै पुलिसफोरा फोरमायदों। बिसोरनि मुंखौ महम्मद बरर आली, फानिखायथिनि आब्दुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ लखिमपुर सिभिल हस्पिटालाव थिसननाय जाबाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। मैया आसुनि थाद'नाय गैयै बेसेन बांनायनि सायावहाय 2 घन्टा बाक्सा जिल्लाखौ सोगोमखां होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बेसेन बांनायनि जाहोनाव साधारन सुबुंफोरा जिउ खांनो थाखाय गोब्राब जाबाय होननानै बुंदों। बिनिखायनो आसाम सरकार हाय हाय, बिजेपि सरकार हाय हाय होननानै बिथांमोनहा धरना होनाय जादों। फैगौ 5 साननि गेजेराव आसाम रायजोजों लोगोसे नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, त्रिपुरायावहाय गोबांथार सारअन्थाइ आरो बारहुंखा बारगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय साबायखर।